पढ़ा फंबाय अरे कहना क्या चाहते हो बायनानै ओरैबादि लाजि गुसुखा लाजि सुलाखा जोंना आदैया मानसिफोर फैबासो ज' जानांगौ देखा आपने लापरवाही का नतीजा है लागा दायो आङो आनैमोनाव दंफैयो ओमफ्राय माने आङो मैयासो गुवाहाटिनिफ्राय सफैदों हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दुगा मोसौ इउटुब चेनेल गासैखौबो बरायना लाबाय आङो दायो नै आनैमोनाव दंफैयो ओमफ्राय परिना खबर दे जों लोगो मोनबाय बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया ओमफ्राय मोजाङानो खबरा मोजां ना ओमफ्राय बरिया आंनाबो मोजां दिनै सफैदों होनदों नामा मैया सफैदों मैयानो औ मैया सफैदों ओमफ्राय दायो आं आनैमोनाव दंफैयो ओमफ्राय आनैया माबा माबि फुल माबा माबि गायनानै दोनदों दे ओमफ्राय आं नोंथांनो बेखौ देखायगोन बानलुआ नैबेयो नै बानलु गिदिर मा बानलु होनदों बेखौ बे गिदिर गिदिरानो बे ओंख्रि जाग्रा नामा औ ओंख्रि जाग्रा बेदरजों मा माजों जायो मेनलि बेखौ भुटानिस माने गंगारफ्रा बांसिन जायो ने आदसा माने जहल जायो आरो बे बानलुखौ गिदिर गिदिर जातबा आरो ना बानलु गिदिरबो दङ ओमफ्राय बानलु थफाबो दङ आरो बानलु बोरदोनबो दं नै माबा माबि दंलाबायो मा फान्थाव बायदिसिना गायनानै दोनो नै टमेट' गायदों ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय नैबे नै बे फिथाइ गोजा गोजाया स्ट्रबेरि औ स्ट्रबेरिफोर बेनो नैबे स्ट्रबेरि स्ट्रबेरि औ बेबो स्ट्रबेरि ओमफ्राय नैबे मानि प्लान्ट ना मा होनो बेखौ नै बेखौ माने बेखौ गायोबा माहाजोन जायोनो माने बिराद फैसा सेभ जायो आरो ना बे मानि प्लान्ट होनना बुंनाय बेखौनो मानि प्लान्ट ना मा होनांगौ ओमफ्राय दायो जोंना कलेजनि लोगोफोर लोगो मोनलाजोब्बाय आरो ना माखासे मैया त्रिपुरानिफ्राय फैबाय ओमफ्राय आंहाबो मैयासो गुवाहाटिनिफ्राय सफैखादों नालाय ओमफ्राय माखासे लोगोफ्रा त्रिपुरानिफ्राय सफैबाय सोरबा बबेनिफ्राय सफैलाबायबाय आरो ना ओमफ्राय माखासेथ' गामियाव थाखायो नालाय ओमफ्राय जों बेंथलाव ज' जाफैजोब्बाय दायो जोङो माबोरै दं माबोरै गैया जोङो बेखौ रायज्लायनोसै आरो ना मोजां दालाय बिबारा पदिना बुं हेभि नुबाय खिन्थु हेभि नुबाय ना आं फसायदों कालार ग्राफिक्स होनायखौ ओमफ्राय मोनाबाबो लाइट जायो बिराद माबायो जोङो आरो ना गारिया दहाय साफा सुदों आङो आदै खामफामोननाव दा एकदमबारे दाख्लै मेघ्ल' थांनानै मैला जाजोबथारबायमोन हाब्रु दाखा ओमफ्राय दिनै सुबाय साफानो ओमफ्राय दा दिनै बिबारफोरखौ बेसेबांबा समायनानो ओरैजाय दङ लेबु मा बिबार दंलाबायखायोलै नै होमबालाय नै मा बिबार दं न'आनो गासिबो बिबार गोजा बाबु लेखा फरायदों लाजिलायबाय बेना बिराद लाजिग्रा जाबाय जोंना बाबुआ दायो आङो आदै खाम्फाखौ लायनांगौनो फन हरगासिनो हामालै आदै बिदि नोंहा जाबाय हिनजावफोरना जाबाय सेंग्रा गाज्रि होनगोन माथो जों सेंग्राफोरजों नोंखौ बेरायफानांगौबा जोंना आदै सासे दङ ओमफ्राय बे माने भिडिअ'आवबो नुजाया आरोना बिराद लाजियो बेयो खिन्थु बोरायफोरजों गावसिनि सिटोननि बोरायफोरजों लोगो जाया ओमफ्राय जों सेंग्राफोरजोंसो लोगो जायो आरोना आं दायो बेखौनो लायनो थांगासिनो दङ दायो जोंना नै सेंग्राफ्रा ओंखारबोजोबबाय दे सालथे गोबावजों लोगो मोननायनि खोथा बिथाङा भुटान बर्डारनि दादगारिनि आरो नै जोंना हिर'आ मैयासो त्रिपुरानिफ्राय सफैदों दा बिथाङा त्रिपुरायाव फरायगासिनो दङ ओमफ्राय मैयासो सफैदों ओमफ्राय नैबे जोंना जाहैबाय सार गुलुमुलु बियो बे इडिटर साहाब ओरै फै लोगोफोर बे इडिटर नै सोरबाफोर गान रेकर्डिं खालामनोबा आरो भिडिअ फिल्म माबा माबि इडिटिं खालामनोबा नैबे बिथांनाव निकलास बसुमतारी ना नार्जारी बिथांनाव लाबोबानो जाबाय येस बेंथलाव दायो जोङो एसे बेरायहैनोसै आदैखौ लायनानै ओमफ्राय दं जाहैबाय नै KTM 250 आरो एक्सपाल्स नै पदिना लागावनोसै होनबा दिनै स्रायनो बेरायनोसै एसे बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोरजों बेरायनो मोनैया गुवाहाटियाव थानानै ओमफ्राय मैया सफैखादों दायो एसे बेरायनोसै स्रायनो नै ओइ आस्ते भाइ आस्ते बिदिजों जानाय नङा माथो नै पढ़ा फंबाय अरे कहना क्या चाहते हो ओ गिदिंना फैबाय बुद्धिया बुजिदों बिहाव नङा बैनो हनै बिजामादै आरो गिदिंगासिनो बिहावनि न'खौ औ आसा थ'दो बिदिब्ला ना मा होनो दायो थांगासिनो लोगोफोरजों नै बेंटल ओइ डेकेथलननि होनदों नामा आदै गस्लाबो हाफपेन्टबो
गस्लाबो हाफपेन्टबो डिकेटलननिनो नुजाया नुबायनानै ओरैबादि लाजि गुसुखा लाजि सुलाखा जोंना आदैया खिन्थु बिराद मोजां आरोना गोसोफ्रा एकदमबारे बिराद साफा मैला गैया मोनसेबो गाइखेर बायदि गुफुर आदैनि गोसोब्लाबो बेखार नङा मोजां मानसिया माने बिराद खामानि मावो आरोना आबादारि नालाय लाजिनाय बा आदैखौ दासो 16 बोसोरनि नुसोलायोब्रा आदै बाइकआव गाखोनायखाय जिरायनानै आराम माबा माबि जानोसै लाजिलायबाय नोंहाबो मादैयाबो मा मा सावदों मादै एसे खिथाहरदो रायजोफोरनो दे खिथाहरलाय मा मा सावदों नोंसिनि दखानाव मा मा मोनो खिथाहर मा सावनो रोंनोरा रोङा माथो नै बिराद गोथाव गोथाव सावगासिनो दं मादैया पकरा सावदों आलु सुप सावदों ब्रेड सब आलु सुपआ मानि आलु सुपआ ब्रयलारनि बरिया माबा माबि बाथोन दंलाबायबावसो नै आलु बाथोन मा बाथोन बे मा ब्रेड सब बेदर बियो ब्रयलार बेदर नङा मिरामिस आदसा बिराद गोथाव गोथाव मोनजायो नै लोगोफोर नैबेयाव जाफैनो हागोन मादैनि दखानाव बेंटल हाई सेकेन्डारिनि ओरै थारजों फैनानै नैबेयाव हाबनानै जाफैबानो जाबाय सोरबा जानो गोसोबा आदसा लोगोफोर दायो जोङो नै लकेसनाव सौफैबाय जोंनि लकेसना जाहैबाय बेंटल दैलामबारि आरोना ओमफ्राय गासिबो सौफैजोब्बाय मा मा लाबोखो सार आदसा ओमफ्राय स्प्राइट आरो बियो चिप्स लेस बरिया मारै जाखो लोंग्रासै नामा सालथे आयै मारै जाखो बबे कम्पानि दिहुननाय जाखो दायो जोङो सौफैबाय लोगोफोरनै ओमफ्राय सिलभारद्रप बर' राइडार फैगासिनो ना बर' राइडार फैगासिनो जोंना रायजोनि बिमाय फैगासिनो बर' राइडार ओमफ्राय बेखौ नेनोसै जोङो ओमफ्राय जोङो स्राय जानोसै दहाय सानाव फैनांगौमोन मोनाबाय ओमफ्राय सानावबो बिराद सान्दुं जायो फैनो हाया मोना फैबाय दायो मोना फैबाय नै सान हाबनानै मोना फैबाय नै फैयै फैनानै दखानाव बायदिसिना माबा माबि लालाबायबाय गासिबो लाइट सावजोबलाय गारिया एसे समायथों दे बिराद समायना नुनायनि लागा फदिना एक्सपाल्सनि सान दे फदिना नोंना होदोलाय गदर बे निजोमनि फदिना साना होरा आयो दै लागावलाय खेबसे औ हो दे लागाव हो एक्जस्ट होलायबावदो आंहाथ' माला होनो मोनोथाय आंबो एक्जस्ट निजा बारा स्टार्ट होलाय आगाव साना हो नोंनिखौ मावनायसैलाय दे साना हो लागाव जिबो रोजोबलै माथो जाबाय ओइ बिदि गैया फाव जाबाय नोंसिना बिदि जाखुमानो मोना बिदि गैया मानि जाखुमादों ओइ मानि जाखुमाखो रायजोनि गेजेराव साला जोंखौ गारखुमानानै जादों बिसोर सानै जाखुमाबायब्रा जोंखौ आदैया नायलाय आदा फिकिसो जाखुमाबाय बिदि गैया उदैथ' लाजाखाया जाखुमाग्राखायनो जों बायदि जानांगौब्रा मानसिफोर फैबासो ज' जानांगौ देखा आपने लापरवाही का नतीजा है बर' राइडार आ गया मामा ओरैसो ओरैबाय लागाव लाइटआनो मोदान बोजोबखायनो खामसिलाबायनो नागिरा लाइटआनो रायजोनि बिमाय सफैबाय नै बड'लेण्डनि एकदमबारे सुपार हिर' रायजोनि बिमाय बड'लेण्डनि सुपार हिर' सफैबाय नै रायजोफोर नायनो हागोन हेन्डसामानो आलदाखा इयो बिमाबो जिखुनु आं खेबसे गावनोसैलै आंनि खिफिना फदिनानि मेथाइआव हाबफैजोबो हामगौलै साला दे बुफ्रुजेनदो दे फदिना दे जोंना ब्लेक डगआ बोरो रावबो लोंग्रायानो गैया ओमफ्राय गासिबो स्प्राइट लोंग्रा जोबसो बिराद मोजां नै जोंना लोगोफ्रा आंना लोगोफ्रा रावबो जौ लोङा सिगारेट सोबा
गासिबो स्प्राइट जाग्रा स्प्राइट लोंग्रा पियाजि जाग्रा मिरामिस गोजाजोबसो आक्रमन रायजोफोर दायो जोब्बाय नै जाखांजोब्बाय गासिबो सोलाजोब्बाय ओमफ्रायो अनेक मोनाबाय दायो थांलायसै दे मोनसेबो गालांनाङा प्लास्टिकफ्रा खन आरो सावजोबनांगौ जोंबायदि सोर मोजां दङ बेखौ गावबागाव साननांगौ गावबागाव साननानै गावबागाव मावनांगौ नङाबा जोंना जायगाया आरो एरियाया गाज्रि जागोन बेनिखायनो रायजोफोर आरो फालथुफुल सेंग्राफोर आरो बिराद मोजां मोजां सेंग्राफोर नोंसोर बयबो बुजिनो गोरोंखागौ माने नोंसोर बयबो बुजिनो गोरोंजोबखा नैबे बेंटल दैलामाव फैयोबा पार्टि जाफैयोबा बा जौ माबा माबि लोंफैयोब्ला बथलखौ बुख्रुबनानै गारलांनाङा आरो प्लास्टिकफोरखौ लोंजा जेबो नङा प्लास्टिकफोरखौ सावनानै गालां आरोना जोंबायदि नैबेबायदि सावना गालां प्लास्टिकफोरखौ बेबायदिनो लेथेर फिथेर गालांना आरो बथलफोरखौ लोंनानै बुख्रुबलाबायनाङा आरोना नैबेजोंथ' नै ओरै फुरा बथल गोबाय दंजोबो हरैबो दंजोबो बे सोरगिदिं बथल गोबाय दंलाबायजोबो ओमफ्राय नैबेबायदिनो जोंबायदि प्लास्टिकफोरखौ बुथुमनानै आराम जमा सावना गालां आरो लोंनाय बथलफोरखौ जमा गालां आरोना जाहाथे मानसिफ्रा इन्जुरि मोना ना मा होनो औ दे देखाय दे गैलानो जेब्ला मेथाइया जानानै बिदि खालि जायो येस बिदिखौ नैबे बिदि जमा सावना गालां बरिया बेफोरसो लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिमोन आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअफोरखौ शेयार खालामना हो आरो लास्ट बारावहाय साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे साबस्क्राइब खालामनानै आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो बेनोसै दिनैनि भिडिअआ बाय बाय